हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गेदेर निउस लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया बेद लोगोफोर आवगायलांसै। मैया आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला भारतनि नखर मन्त्रि अमित शाहनि न'आव थांनानै आसामनि जेंनाफोरनि सोमोन्दै सावरायलायो। हेमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला फार्स्टआवनो बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै सावरायो। बे मिटिंआव बिथांमोनहा बिटिआर रेकर्ड, मोनद' जनगोष्ठी एसटि स्टेटास होनायनि सायाव आरो एनआरसिनि सायाव, आसाम एकर्डनि सायाव सावरायो। आरो आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बे दानसेनि गेजेरावनो बिटिआरनि मावनो गोनां खामानिफोरखौ थाबैनो मावगोन होननानै बुंदों। नायबिद लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव मैया बक'नि नदियापारा होननाय जायगायाव गंसे गारिजों ट्रेनजों एक्सिडेन्ट जादों। बे जाथायाव गारियाव थानाय नखरनि साथाम मानसिया जायगायावनो थैदों आरो सासेखौ बासायनो हादों। थैनायफोरनि मुङा आब्दुल जलिल 50 बोसोरनि, सनिया बेगम आरो 12 बोसोरनि गथ' आफरिन आफ्तार आरो 4 बोसोरनि गथ' जनात आफ्तारखौ बासायनो हादों। गथ'खौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादों। डक्टर आब्दुल जलिला कामरुप सयगावनिमोन आरो बियो गरायमारि फाग्रिदिन आली आहमेद कलेजनि फोरोंगिरिमोन। बिसोरो कारजों रेल लामाखौ बारनो नागिरगासिनो दंमोन। बे समावनो स्पिडआव फैनाय रेलगारिजों एक्सिडेन्ट जायो। आसाम पुलिसा मैया क'क्राझाराव गोबां बिबांनि हाथियार मोन्दों। सान्तिपुर होननाय दाबसे जायगायाव हाग्रा गेजेराव दोनखोमानाय गोबां हाथियार मोन्दों। AK-47 मेगजिन, UG राइफल मेगजिन, गंसे पिस्तल आरो माखासे बेरग्रा ग्रेनेड। मैया SIनि एग्जाम कुइसन पेपारा लिक जानायखाय एग्जामखौ केन्सेल खालामनाय जादों। दानसेनि गेजेरावनो गोदान आनजादनि खालारखौ होगोन होननानै बुंदों SLPRBआ। आसामनि चेयारमेन प्रदीप कुमार बिथाङा बुंदों दि पेपार लिक जानायनि थाखायनो एग्जामखौ बन्द खालामनाय जादों। कुइसन पेपार लिक जानायनि जाहोना जाबाय खायफा पुलिस अफिसारफोरा बे पेपारखौ लिक खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। बिथां प्रदीपआ बुंदों दि दायनिगिरिखौ थाबैनो हमगोन होननानै। बर'नि लाइमोन लिरगिरि बाथौ गौतमनि मावथि फेस्ला खन्थाइ लिरग्रा नलित बर' बिथाङा कारेन्टजों बुगथाबजानानै रुंसारि जाबाय। बिथांनि जिउमाया स्वर्गआव आलो गोजोनै थाहैथों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव दिनैनिफ्राय थाखो 9, 10, 11, 12 फरायसालि खुलिबाय। स्टुडेन्टफोरा COVID-19नि होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। फरायसालियाव थांनायनि सिगां बिमा बिफानिफ्राय पारमिसन लानो नांगोन। गासिबो फरायसा फरायसालिफोरा समाजारि जाथायखौ मानिनानै सोलिनांगोन। क्लासरुमाव हेन्ड सेनिटाइजार थागोन, बेखौ स्टुडेन्टफोरा बयबो इउज खालामनो नांगोन। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालाम आरो फल' खालामनोबो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनो थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।